हादरसायाव दैबानाया खालामदों गिख्रंथाव थासारि। हादरसानि आफार आसामाव दैबानाजों सैनांदों लाख लाख सुबुंफोरा। मिथिंगायारि खैफोद दैबानानि जाउनाव जानांदों गोबां हालाय हाफाय हादरसायाव आरो बे समाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दैबानानि जाउनाव थैनाय अनजिमाया सा 47सिम सहैबाय होनना माखासे सुलुङा मिथिहोदों। लोगोसे 7,21,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मावख'आरि रिपर्टआ फोरमायनाय बायदिब्ला गं 11 जिल्लाफोराव 7,21,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैनो गोनां जादों। गासै 103 रैखाथि बादा एबा रिलिफ केम्पआव सा 24,124 सुबुंफोरा थानांगासिनो दं आरो खहा जानाय नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय 255 रिलिफ रानग्रा मिरुफोर फसंनाय जादों। आरो बे समाव शिबसागरनि खोथा सावरायब्ला शिबसागराव 3,92,295 सुबुंफोरा बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय जिल्ला। बेनि उनाव सराइदेव 1,10,755 लोगोसे जरहाटआव 97,690 आरो डिब्रुगड़आव 13,390 सुबुंफोरा जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैना दं। आरो गुबुन फारसेथिं आबाद फोथारनि खोथा सावरायब्ला 24,897.27 हेक्टर आबाद फोथारखौबो खहा खालामदों दैबानाया। मिथिंगायारि खैफोद दैबानानि जाउनाव जानांदों गोबां हालाय हाफाय हादरसायाव आरो बे समाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दैबानानि जाउनाव थैनाय अनजिमाया सा 47सिम सहैबाय होनना माखासे सुलुङा मिथिहोदों। लोगोसे 7,21,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मावख'आरि रिपर्टआ फोरमायनाय बायदिब्ला गं 11 जिल्लाफोराव 7,21,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैनो गोनां जादों। गासै 103 रैखाथि बादा एबा रिलिफ केम्पआव सा 24,124 सुबुंफोरा थानांगासिनो दं आरो खहा जानाय नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय 255 रिलिफ रानग्रा मिरुफोर फसंनाय जादों। आरो बे समाव शिबसागरनि खोथा सावरायब्ला शिबसागराव 3,92,295 सुबुंफोरा बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय जिल्ला। बेनि उनाव सराइदेव 1,10,755 लोगोसे जरहाटआव 97,690 आरो डिब्रुगड़आव 13,390 सुबुंफोरा जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैना दं। आरो गुबुन फारसेथिं आबाद फोथारनि खोथा सावरायब्ला 24,897.27 हेक्टर आबाद फोथारखौबो खहा खालामदों दैबानाया। सरकार आरो खैफोद होबथाग्रा हान्जाया दासिमबो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव रैखाथि आरो अपारेशननि खामानिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। मिथिंगायारि खैफोद दैबानानि जाउनाव जानांदों गोबां हालाय हाफाय हादरसायाव।